हानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। नैबे समाव जोंहा केक हानाय हाबाफारिया सोलिगासिनो। दा बे समाव आङो जोंनि लेङाइ फोरोंगिरि सार माइदंमोनखौबो दिनैनि जि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि फट'नि सिगाङाव आलारि बाथि सावनाय बेयाव बिथांमोनखौबो मान बावनो थाखाय गुरैयै खावलायनाय थाबाय। दा नैबे समाव जोंहा फोरोंगिरिफोरा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि फट'आव मान बावगासिनो। नैबे समाव जोंहा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि फट'नि सिगाङाव मान बावनाय हाबाफारिया सोलिगासिनो। हमनानै नोंसोरो मास्टारफोरनि सिसिदौ बेखौ लानानै मास्टारफोरनि सिसिदौ दा बे समाव आं फरायसाफोरखौ जोंनि बार्थडे केक बेखौ एसे हानानै जोंनि फोरोंगिरि सार बायदेव मेडाम मोननो एसे दौनो थाखाय गुरैयै खावलायनाय थाबाय। केकखौनो थिखांना लां इसोर लाइन जानो हो फट' लानायाव भिडिअ लाबाय दं नालाय। दा नैबे समाव जोंहा फोरोंगिरिफोरनो फरायसाफोरा केक दौनाय हाबाफारि सोलिगासिनो। सोरबाफोर गोसो दङबा फैनानै सार मेडाममोननो केकखौ दौफैजागोन। फरायसाफोरनि गेजेरनिफ्राय सोरबाफोर सार मेडाममोननो केक दौनो गोसो जादोंब्ला फैनानै दौफैनो हागोन। सोर दौग्रा मेडाम दौआखै सोरबाफोर फरायसाफोरनि गेजेरनिफ्राय सार मेडाममोननो केक दौनो गोसो जादोंब्ला फैनानै दौफैनो हागोन। जोंहा सार मेडाममोननो केक दौनाय हाबाफारिया जोबोर गाजा गोमजायैनो सोलिगासिनो। जोबोद गोसो खुसियै जोंहा फरायसुलाफोरा बेयाव बाहागो लादों। Ui, trời ơi.
जोंहा जोबोद रंजा खुसियै फरायसुलि फरायसुलाफोरा सार मेडाममोननो केक दौनाय हाबाफारियाव बाहागो लादों। सोरबाफोर केक दौनो गोसो दंब्ला फैनो थाखाय गुरै खावलायबाय।